28টা সিট হিমাनिलाय आबले पगैसो थांबाय देहायसै बिजेपिनि चिनि तिप्रासा नेतारक गसिनाय ताबुक चिनि रियां रंनो पिउर तिप्रासा रंनो हंखाय सायतंखा चिफ मिनिस्टार हंखाय शरणार्थी बांलादेशी कक खायसा सारग्या बिश्रामगंजनि चिनि हा एडिसिनि हा अ जागा हंखाय सा बिजेपिनि नेतारक आरो बाहायनो कक थाइचापनो सारग्या माने बुखुक सेलोटेप थेपाजा नरबो किसा सादी नरक जदि न तिप्रासानि बागैसो काम खायना हिनि नखर हंखाय तिप्रासानि जातिनि बागैसो नायनानि हिनंखाय नरक किसा अमति रंनोले सानान नांगौ तिप्रा मथा चिरि खका हंखाय महाराजानि वारिर स्रक चिरि खका हंखायबो सावो तिप्रा मथा रक दांगा सृष्टि खायना नायो मियाफ्रो माइनरिटीनि दखानपाट सक जक जाखा आफ्रोबो साइमानाय करै किन्तु बाहायके 28टा सीट लांनाय अमत आं साइमाया जत एख्रेंनि नायनाय असंनो कसानाय बसयो आं महाराजानो हामजावो अमसिमिया जे आं महाराजानो आं तिप्रासानो हामजावो आनो बाक्सा काहाम बहिनाय हामिया बहिनाय बाटपार बहिनाय जेसक जाया फाना हिनाय अबसं जतनो साइमानो लीडरशिप खायना था खायका हिंके जत बायसायाबो मानजाना एक्सेप्ट बमा खायनाय जखन नों पार्टी खायना नखर कांके ननो बाटपार रां साकराक सै मुसुक जतसि हिनायके किन्तु जों हिनजांनानैबो गसु बिजेपिनि चिनि तिप्रासारंनि लीडार्स नेतारंनो अमते हायो हंके नरबो किसा कक सादी सीट इम्पोर्टेन्ट या नों काहाम के सीट बो मानि थांनाय सीट इम्पोर्टेन्ट या जों सीट हिनि किसा के जों सावो सीट मानान बागै महाराजानो साया सावो द न नों सीट मान खाता नों पास खायमान मानाय दे जों तिप्रासारंनो ताबुक थकाय माने नों बाहायके थकायनायला थकक जानायसै अमक करै आनि मते के आं जे सिमान हिंके गाबोनि बागै जतनो ताबुनि तिप्रासारक निनि आनि नायनो सिजाक जारा लेखा परा करै ब कलम आगि सिपिएमनि आमालो हंखाय कक सिमासेया आं ताबुक साइ मानो जे महाराजानि नेतृत्वे जों कक खुलगै साइमानो चिनि करै बरनो बय हायसे हमसे अमते हायसे हायके जों खुलगै साव हायनि बागिनो बुबाग्रानो पाब्लिक रकबो हामजागो तिप्रा मथानि एगेन्स्ट आं तासिंबो साकाबले बसो बाटपार एलिगेशन एडिसिओ फान रुई बरक साइपायो हायंगो अ नेता जेसबन सादि कारण जतनो साइमानो जे तिप्रासा जों लेननि बागैसि जों सामखाय दंगो जोंबो साइमानो जे गोबांमा सानान थांगांगे तो गोबांमा इस्यु दंगो गाहायपनो ताबो तो इलेक्शन गाना जतनो कक सानानि सिगां हुसके साबायदि किन्तु बुलाय तगलाय ओंगैबो तिप्रा मथानो उदिनो निउस नायखा आं खूब अबजार्व खायनायखा चुवाक नोंलाय जोंबो नुगले आगिरावबो नुगले चुवाक नोंलायखा वालायखे निनि पार्टी कटर आनि पार्टी कटर हेन बुलायबले गरबो चुवाक किसा किसा नोंखांखाय अमक बायनो कक बांलायसिनाय गया इंगे आफोरके महाराजानो साया सानायखा बाक्सा हंखाय तामो दरकारला नों महाराजानो साया सानानि नों बुइनोखे पाया तिप्रासानोखे पायो तिनि मा बसो बिजेपिनि नेतारक बिजेपिनि एगेन्स्ट वानसानि एगेन्स्ट साखाना बिश्रामगंजनि जे इस्यु भि कतरमा थाइसा सगदा साखाना आंलाय खोनायाखौ जोंनि चिफ मिनिस्टार तो साका रोमान स्क्रिप्ट बतं साग्रै सिमायनाय
हिंखाय अ जागो सिनि जे चिफ मिनिस्टार लगे तो नहीं तिप्रासा लिडार्स रक ताम थाइसा दा नरक साइमन का अफसोस नांगो हमरंगे जों बुबाग्रानि नेतृत्वे जों चिनि राइट्स दङ जों कुइसन खाइमानो सोंनिमानो चिनि बुबाग्रा जोंनो पारमिशन दो अमनार वान संनाय देहायसि हाँ पार्टी ओ जतन पार्टी सुरु चिनि तिप्रामा थानि पार्टी नि लिडार रक yang omte हैया बीजेपी नि बो दङ कायसा कायसा कन्स्टिट्युएन्सि ओ बसुक प्रब्लेम कोतर साइदमान बीजेपी नि जोंबो सिउता जों हायनो लिडार हिंजायाबले हायनो महाराजानि सयनो हिंजायाबले जोंबो ए टू जेड खबर नायतन बले ब नेता बाहायजार जोंबो सिबले केबने एगेन्स्ट या किन्तु तिप्रासानि बागै नरब कक सादि अमले आं कुबिनो सानाय प्लिज नरक साया हांकांके 28टा सिटिं मानिले आबले पगैस थांबाय देहायसि